लोगोफोर फाइनाल लुक्सा जाबाय आरोना ओमफ्राय गंगार दुन्दियाजों दुन्दिया मिक्स खालामनानै होदों ओमफ्राय ओरैबादि मस मोदोमफ्रुजोबदों लोगोफोर नायलाय ओरैबादि गोथाव जादों आइजों सार ओमफ्राय मारै जादों टेस्टआ हा टेस्टखौ खोन्थालाय टेस्टखौ आं एसे गरनै सानसे नायदोंमोन ओमफ्राय जा गोथाव जाबाय याम्मी आयै गोथाव बेबायदि सिख्लाफोरनि संनायखौबो मोनजाफेराखैमोन दिनै संसार संनायखौ सेंग्राबाबो मोनजाफेरसिगोन आङो मोनजाफेरबाय आयै थेंक इउ आरो हेलौ लोगोफोर वेलकाम बेक टु संसार दैमानिउ आनादर ब्लग्सआव लोगोफोर दिनैनि ब्लगा मा जागोन नोंथांमोनाथ' टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर दिनै बोथोरा ओरैबादि माने फगि आरोना पुरा दोमैलु एकदम ओमफ्राय ओरैबादि थान्दा थेवबो गिन्जि गस्लासो गानदों आरोना ओमफ्राय बिथिजाय दङ जोंनि लजिं आरोना ओमफ्राय बिथिजाय दङ लोगोआ साम' सायगासिनो आं एसे दिन्थिनोसै र' जोङो मा खालामनो नागिरदों नै बिथिजाय उनसुआ साम' सायगासिनो ओमफ्राय दाखोनखौ मैयानो गारना दोनखादोंमोन जोङो ओमफ्राय सायनायखौ बेहाय दोनदों आरोना खिथु गारगासिनो ओमफ्राय साम'जों माजों जागोन खिथालाय एसे साम'जों सबायजों जानोसै लोगोफोर सबाय गोरलै ओमफ्राय सबायखौबो नायदो लोगोफोर आं ओरैबादि क्लिन बानायदों आरोना पुरा ओमफ्राय मोनसे मोननैया थायो लोगोफोर बेखौ माबा खालामबाय थायासै ओमफ्राय बेयाव दङ खांख्राइ मानैसो बेखौ मैथा जागोन बियो ओमफ्राय नै सायगासिनो जोबथारसिगोन ओमफ्राय बिथिं आङो दै गुदुं फुदुंगासिनो नै बेखौ होखानोसै आरोना लोगोफोर ओरैनो आं दासो जास्ट जानदोंल' आरोना ओमफ्राय नै बेखौ सबायखौहाय होनोसै लोगोफोर खारै नै बिथिंजाय संख्रि लाबोना दोनदों ओमफ्राय लोगोफोर जाखिनि दिन्थिनो हायो दिन्थिलांनो नाजानोसै नै लोगोफोर आङो साम' सुगासिनो आरोना ओमफ्रायो मा होनो साम'जों सबायजों जानोसै जोङो लोगोफोर बिराद माबा आरोना स्ल' मसनसो खामानियानो लोगोफोर इजि नंथारा आरोना साम' सुनायाव ओमफ्राय नै बिथिंजाय नारेंबो लाखादों नारें आरामनो सुनोसै दायो ओमफ्राय हुगासिनो दायो जाथ' र' नैयाव होनोसै आं नैखौ ला बे सुनायखौ एसे अबेखौ आंनो सुदों सुबाय थादों लोगोफोर ओमफ्राय एसे दैखौ गारनोसै आङो ओमफ्राय पुरा बेयाव फिदिंसै नै लोगोफोर आङो नारेंजों एसे सोमना दोनदों आरोना लोगोफोर नारें बिदैजोंहाय ओमफ्राय पुरा बेखौ साफा खालामफिनगोन आरोना ओरैबादि क्लिन जाबाय लोगोफोर नुदोंना बेसेबां साफा जादों बेबायदि साफा सुदों लोगोफोर दायो सुग्रोनोसै ओमफ्राय एसे दिन्थिगोन आङो लोगोफोर माबादि साफा जादों उनावहाय बिराद क्लिन जाबाय आरोना दायो जथेस्थ' लोगोफोर साम'खौहाय सुखांबाय आरोना जि क्लिन जाबाय लोगोफोर ओमफ्राय दायो एवनोसै आङो नैबे खांख्राइया ओमफ्राय नै खांख्राइ लाइटसो होदों लोगोफोर बोथोरा दोमैलु नालाय साराय गंसे नांबावगौमोनलै लोगोफोर नै साम' एवगासिनो आङो दायो दोआवनो एवदों आरोना बे फिसासा ओमफ्राय दा बाहाय आङो एवग्रोना लाबाय ओमफ्राय संख्रि होनोसै एसे माबाफ्राव हाबनांगौ नालाय ओमफ्राय हालदै होबाबो जायो होआबाबो जायो लोगोफोर आङो दाहाय होगोन एसे हालदै दा होथ'ला खारन खामथाबबाय नालाय लोगोफोर फाइनाल लुक्सा जाबाय आरोना ओमफ्राय गंगार दुन्दियाजों दुन्दिया मिक्स खालामनानै होदों ओमफ्राय ओरैबादि मस मोदोमफ्रुजोबदों लोगोफोर नायलाय
ओरैबादि गोथाव जादों ओइजों सार ओमफ्राय मारै जादों टेस्टआ हा टेस्टखौ खोन्थालाय टेस्टखौ आं एसे गरनै सानैसो नायदों ना ओमफ्राय जा गोथाव जाबाय याम्मी आयै रोंगौ ना सिख्लाफोरनि संनायखौबो मोनजाफेराखैमोन दिनै संसार संनायखौ सेंग्राबाबो मोनजाफेरसिगोन आङो मोनजाफेरबाय आयै थेंक इउ ओरैबायदि गोथाव जादों लोगोफोर दाहाय जानायखौ एसे दिन्थिनोसै ओमफ्राय नै इयाव माबा माबि संगासिनो लोगोफोर ओमफ्राय खोबनोसै आङो लोगोफोर संखांबाय खावखांबाय दायो जानोसै आरोना जोङो ओमफ्राय जानायखौ एसे दिन्थिगोन दे लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय दङ जों सार ओमफ्राय सासेया दङ नै बिथिंजाय जोंना लोगोआ नै स्टाडि खालामगासिनो टुं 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 ओमफ्राय नै माबाया ड्रेसफोरखौ मायाव फोरानदो जोङो फेन होना दोनथ'दोंमोन दायो ओंखाम संनायखाय एसे दोनथ'दोंमोन औ जाखांनानै जोङो स्टाडि खालामनोसै ओमफ्राय दायो एसे बेरायनो थांनोसै लोगोफोर ओमफ्राय बेरायनायखौ एसे दिन्थिनो नाजानोसै दे लोगोफोर जों जानोसै दे नायदो एसे लोगोफोर जोङो साम'जों सबाय जागासिनो मारै जादों टेस्टखौ खोन्थालाय गासिबो गोथाव गोथाव जागासिनो साम'खौ सोबना खिथिया नै साम' दोनग्राया उनसुला खोन्था मारै जादों आं संनाय ओंख्रिया सिगांनि बेलेगनि खासफोरा जानो बायो होननाया थारमाने खामानिया गोबाव लानायखायसो जानो बायो होनोमोन आरो आदसा एसा है गैया जागासिनो जोङो दामले दुमले जिरायनानै नै मैगंखौ लादोबा ओंख्रि रोसिखौ लादो माबा र' आं हायना हरनि दे निथिं लांजानाय नङादि हांगार गोनां अराव संनाय नालाय ओमफ्राय जागासिनो लोगोफोर आं फेसखौ दिन्थिबाय थाला दे लोगोफोर एसेनोसै जानाया ओमफ्राय दायो जोङो एसे बेरायहैनोसै नायलांबाय थादो ज' जाजोब्बाय आरोना फुरा नै फुरा ज' जाजोब्बाय जोङो थांनोसै दायो भैरबकुन्द नायलांबाय थादो दे लोगोफोर जोङो दायो थांगासिनो लोगोफोर सिगाङाव जोङो साब्रै थांखांबाय साब्रै थांगासिनो थांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर बेयो जाहैबाय बाथौ थानसालि आरोना सेन्ट्रेलनि बनायगासिनो बेखौहाय ओमफ्राय ब्रह्मफोरनिबो दोङो ख्रिस्टियानफोरनिबो दोङो गुथे दंजोबो आरोना लोगोफोर जोङो फैबाय थादो मोनफैबाय आरोना बोरै मोनदों खोन्थादो एसे बोरै मोनदों खोन्थादो फुरा कुल नांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय दै जिरै जिरै बोहैनायखौ एसे दिन्थिनोसै आङो भैरबकुन्दआव मोनफैबाय दायो देखायलांनो नाजासिनो पिकनिक स्पटखौ लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय अननानै आरो चेनेलखौ साबसक्राइब शेयार खालामना होबानो जाबाय आरो दायो नै बिथिं वाइन शप दङ एसे देखायनो नाजागोन फैबा थिंजाय माबा हटेल दं नालाय हटेलाव उदालगुरियाव नोंथांमोनहा भैरबकुन्दआव बेरायनो होनबा थानो हागोन नै लोगोफोर भिउखौ नायलाय ओरैबायदि समायना जादों बिबारफोरा बारफुजोबनानै दङ आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय लोगो जों ससे एसे बेलेग साइडआव फैग्रोदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो थांसै जोङो बिथिंजाय जि मोजां भिउआ फुरा थान्दा थान्दा नालाय लोगोफोर जेकेट गानबोदों ओमफ्राय ओरैबायदि मोजां जादों बेरायनो भिउफोरखौथ' आरो मा बुंनो लोगोफोर ओरैबायसा मोजां मोनदों रिल्स बानायनानै फट' खेबनानै जोङो ब्लग लानो बारा सोलाबासै आरोना ओमफ्राय एसे एसेल' दिन्थिलांनो नाजानोसै लोगोफोर फैदो गोबाव जाबाय नायलाय लोगोफोर ओरैबायदि समायना बिबार बारफुनानै दङ बे एरिया जोंना बिबार नांलायलाया जोंनो बिबार नांलायलाया नै बेफोर हाग्रानि नेचारेल बिबारानो बे आसामजों अरुणाचलनि माबाया गेटआवहाय जोंना चेरि ब्लुमसफोरखौ नांलायलाया नैबे हाग्राया जोंना समायनाखा जल्दी itu दादा ইয়াতে মই গৈছে আমাক বহুত ধুনীয়া দেই এইটো ৰেজৰ্ট বহুত মজা লাগিছে
बिराद धुनिया लागिছে फ्रेंड्स सो फ्रेंड्स कोने कोने नाय अहा एबार आहि साबा निश्चय बहुत ভাল লাগিব কিন্তু গৰম দিনৰ বহুত ভাল লাগে দেই বহুত পানীত কাদুবা খালে বহুত ভাল লাগে কুল বহুত ভাল লাগে তো আমি এতিয়া গৈ আছো এতিয়া জাগাত পৌঁছিলে মানে অকমান লোকেশনটো দেখাই দিম কেনেকৈ বহুত ভাল লাগে এইখিনি পাহাৰত এই আমাৰ অৰুণাচল আসাম সীমাত কিবা শিলং নালাগে আৰু ইমান ধুনীয়া যে লাগে ধুনীয়া হে আমাৰ ব্ৰিজ আছে ইমান কেনে লাগছে আহি मोजां नांदो बिराद गुसुखा केने लागছে आहि बिथाङा फार्स्ट टाइम नो बाक्सा सिमलानि फार्स्ट टाइम फैनानै ओरैबायदि हिट मोनदों आरोना मोजांथ' ना भिउफोरा पुरा मोजां बैयाव साबायनो मोननांगौमोन बै मोनसा होलां नोंथाङाव फैनानै मारै मोनखो मोजां ना आंथ' बिराद बार फैबाय थेवबो अहाया आरोना बेबायदि जायगाखौ गारनो हाया लोगोफोर ओरैबायदि मोजां भिउ ओमफ्राय गरम बोथोरावथ' बांसिनसो मोजां मोनो आरोना ओमफ्राय बबेथिं नैथिं नामा थांनाया नैथिं जोङो नै होलां नोंथां दालाङाव थांनो नागिरदों आरोना दायो नै लोगोफोर जोङो दायो होलां नोंथां दालाङाव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय होलां होथां आं जि जुवान जुवा एबार घुरी दिबा देই जुवा जुवा যাই কিনে এবাৰ ঘুৰি দিবাচোন ইপনে চা পুৰা নাই খপুন খপুন যেন লাগে ভাল মোৰ নৰকাৰী বুলি কৈছো ভয় লাগিছে কিবা এটা মনা मार गिदों आङो बैसिम ओरैबायदि गिदों बिसोरो स्राय स्राय बोहैबोनाय हाजोनि निजोराया बेसे समायना आंहासो गोसो फागोला थौ थौ बेसेबां मोजां मोनो आं नोंखौ फैफिनो आंनि सेराव बेरायगासिनो ओमफ्राय दायो थांनो लाहार फाहार जाबाय आरोना ओमफ्राय मायबा मायबि पेकेट लाबोदोंमोन जोङो जाथ'वाखैनो लोगोफोर पुरा ओरैबायदि गिजोबदों आरोना मानसिफोरा पुरा मेंजोबबाय मौ जायो नै लोगोफोर इभिनिंनि भिउ आरोना बेबायदि इभिनिंनि भिउआ ओरैबायदि समायना पुरा माने मा बुंनो आरोना लोगोफोर पुरा दायो सोमखोर बिलाइ गुफुर बिबारजों ओरैबायदि समायना नांदों हाग्रानि बिबारा मादि हाग्रानि बिबाराबो मोनसे जायगायाव मोनसे समाव सम लानानै बोथोर लानानै समायहोनो हायो औ ओरैबायदि समायना नुदों दे लोगोफोर ओंखायनो बेजों रुजुनानै जा मानसि गैयिफोरखौबो डाउन खालामना लानो आरो खपुन खपुन जेला थ' लोगोफोर थांबाय थानायखौ दिन्थिबाय थाला आरोना थ' लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो जायफोर आंनि भिडिअखौ जोबथारनानै नायदों बिथांमोननिसिम थेंक इउ स' माच लाभ इउ अल टेक केयार बाय बाय